जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे आपडेट लाना फैदों। नोंथांमोना थामनेल नायना फैखाबाय। बिटिसि आवहाय दा दाखालिसो जेनोखि जोंनि इलेक्सन जानानै थांबाय आरो बिनि एमसिएलए हिसाबै अटिकिं बयबो लाखाजोब्बाय आरो समायखिरा लाबाय चिफ हिसाबै हारमा महिलारि सार आरो डिप्युटि चिफ हिसाबै रिहन दैमारि सार। दा माखासे पेन्डिं थानाय इएमफोर बिबानखौ होनो हाथ'वाखैमोन। दा सा 12 जन नि इएमखौ होनाय जाबाय। ओमफ्राय बिसोर सानैजों दा 14 जन जाबाय। डिप्युटि चिफ आरो चिफखौ लानानै दा 14 जन जाबाय। दा सोरनो सोर मा इएम होखो, मा डिपार्टमेन्टखौ सोरनो मा रानदों, बेनि माखासे गोबां मानसिफ्रा मिथिनो लुगैयो। नाथाय बिनि सिगांनो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय बबेनिफ्राय मारै मारै होखो, सोरखौ होखो, गोबाङा नुबाय आरो गोबाङा नुवाखै। दा बेनिखायनो मिथिनो लुगैयैखाय आङो भिडिअखौ लानानै फैबाय। लोगोसेनो आं दहाय सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप होनाय जाबाय। गोबां माने जायगायाव सोरबा माने ब्लकनि आन्दाराव बा बबेबा समस्थिना इएम मोनजानो लुगैदों, नाथाय इएम मोननायनि थाखाय दुखु खुदिसारनाय बेबायदिबो भिडिअ ओंखारबाय दा। माने सोरबा मोननो लुगैदों नाथाय मोनफुंनो हायाखिसै। दा बिदियानो जाखायो। नों 28 जन गाहाम देरहानायावहाय नों गोरलै नङा। बे 28 जन गाहाम देरहानायाव नों सोरनो इएम होजोबनो हानो? गासिबोथ' इएम होजोबनो हायाना। दा बे हिसाबै फ्राय सोरबाया दुखु मोनगोन आरो सोरबाया दुखु मोननानै पार्टि सोलायनो नागिरनाय मानाय बेफोरबायदि जाया नङा जागोन। नाथाय बिदिनोबो माखासे सुबिदाया थागोन, थाया मानो थाया जानो। इएम मोनाब्लाबो एमसिएलए हिसाबै बिबाना मोनबाय हिसाबै बिथांमोनाबो माखासे स्किमफोरखौ मावनो मोनगोन। बिथांमोननो एक्सट्रा माखासे फान्डफोर थागोन। थ' फैदो अब्ला नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो खिन्थालांसै आरो लास्टआव दा खिन्थागोन सोरनो मा बिबान होदों। बेवहाय दङ नै मृत्युन्जय नार्जारि। बे मृत्युन्जय नार्जारिया जाहैबाय मा 5 नं सराइबिलनिमोन। 5 नं सराइबिलनिफ्राय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावनो। दा बिथाङा आगयनि समावबो बिथाङा इएम मोनखादों जानांगौ बिपिएफनि सरकारनि समाव। दा बिथांखौ आरो गोदानै आरो दा नै इएम हिसाबै बिथांखौ माने बिथांनो गथायनाय जाबाय। 5 नं सराइबिल समस्तिनिफ्राय दे, क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय। बिनि उनाव दङ नै नामाव दङ जा मुनमुन ब्रह्म। बे जाहैबाय नं 1 परबतजरानिफ्राय। नं 1 परबतजरा समस्तिनिफ्राय मुनमुन ब्रह्मनो इएम बिबानखौ होनाय जाबाय। बिनि उनाव 3 नम्बराव दङ जोंहा रबिराम नार्जारि। बे जाहैबाय मा 6 नं कुसुगाव बियाबनिफ्राय। 6 नं कुसुगाव बियाबनिफ्राय रबिराम नार्जारिखौ होनाय जाबाय। दा क'क्राझाराव साबेसे थांखो? 3 जाजेनबाय। बिनि उनाव दङ जोंहा देरहासार बसुमतारि। बे जाहैबाय मा 12 नं सालाखाथिनिफ्राय, सालाखाथि बियाबनिफ्राय देरहासार बसुमतारिखौ माने इएम हिसाबै बेखौबो होनाय जाबाय। होमबा 7 थांबाय क'क्राझारनिफ्राय। बिनि उनाव दङ 5 नम्बराव जोंहा प्रकाश बसुमतारि। प्रकाश बसुमतारि जाय प्रमद बर'नि एगेन्स्टआव माबा दतमा बियाबाव नांदोंमोन। 8 नं दतमा बियाबनिफ्राय बे प्रकाश बसुमतारिनोबो माने इएमनि बिबानखौ होनाय जाबाय आरोखि। बिनि उनाव दङ जोंहा माबानिफ्राय 15 नं काजलगावनिफ्राय जों मोननो हादों पानिराम ब्रह्म। पानिराम ब्रह्म बियो चन्दन ब्रह्मनि एगेन्स्टआव गेलेदोंमोन नामा। बिथाङानोबो इएम बिबानखौ होनाय जाबाय। बिनि उनाव दङ जा धीराज बरगयारि। बे जाहैबाय मा चिरांनिफ्राय बियो नं 17 नं सबाइजारनिफ्राय। 17 नं सबाइजारनिफ्राय धीराज बरगयारिखौ इएम हिसाबै बिथांखौबो होनाय जाबाय। बिनि उनाव दङ जोंहा 8 नम्बराव दङ जोंहा आक्तारा बेगाम आक्तारा आहमेदनो, जायखौ बेखौ होनदोंमोन बिथाङा गुबुन मानिफ्रायसो फैनाय, बिथाङा गुबुन जोंनि बिटिसिनि बासिन्दा नङा होननानै गोबां मानसिफ्रा दा बुंसोगासिनो दङ। नाथाय उनाव सोराङाव ओंखारगोन बे बाथ्राया। सोरबा जुदि बिनि सायाव माबा मोनसे एक्सन लादोंबा उनाव ओंखारगोन बे। बे जाबाय मा 20 नं मथंगुलनिफ्राय देरहादोंमोन बिथाङा बेगाम आक्तारा आहमेदा।
बिथांनोबो EM खौ होनाय जाबाय। गुबुन नामाव दङ जोंहा आगस्टास टिका। बे आगस्टास टिकाया 23 नं दिहिरानिफ्राय देरहादोंमोन। बा बिनिफ्राय देरहानाय आगस्टास टिकानोबो EM बिबानखौ होनाय जाबाय। बिनि उनाव दङ जोंहा गणेश कसारी। गणेश कसारियाथ' आगोलावबो EMमोन खोमा बियो। दा बिथांनोबो होनाय जाबावबाय नै। बे जाहैबाय मा 29 नं सुक्लाय सेरफांनिफ्राय बेखौ गणेश कसारिनो आरो EM होबाय। 11 नंआव दङ जोंहा लोमस्राव दैमारि। बे जाहैबाय मा 31 नं खयराबारिनिफ्राय देरहानानै फैनाय लोमस्राव दैमारि बिथांनोबो दा EM बिबानखौ होनाय जाबाय। बिनि उनाव दङ जोंहा प्रेस मोसाहारिनिबो होनाय जादों। बिथाङा जाहैबाय मा 37 नं धोनस्रि बियामनिफ्राय देरहानानै फैनाय। दा बे प्रेस मोसाहारिनिबो EM बिबानखौ होनाय जाबाय। गासै चिफ आरो डिपुटि चिफखौ लानानै दा 12 थांबाय। नाथाय नमिनेटेड EM आरो नमिनेटेड MCLA दासिमबो होथ'नाय जायाखै। उननि समाव बिथांमोना होगोन निस्सय, बेखौ फोथायनाय लादों। दा बाथ्राया जाहैबाय मा बिथांमोना डिपार्टमेन्ट, मा डिपार्टमेन्टखौ सोर EM नो होखो? बिग कुइसना बिसोरसो जाबाय नङा होमबा? गोबां मानसिफ्रा मिथिनो लुगैदों बिथांमोननो बबे डिपार्टमेन्टनि EM हिसाबै होदों। बिथुनदय नार्जारि, मुनमुन ब्रह्म, रबिराम नार्जारि, देरहासार बसुमतारि, प्रकाश बसुमतारि, पानिराम ब्रह्म, धीराज बरगयारि, बेगम आख्तार आहमेद, आगस्टास टिका, गणेश कसारि, लोमस्राव दैमारि, प्रेस मोसाहारि। बिथांमोननो मा डिपार्टमेन्टखौ होनाय जागोन? दा बे डिपार्टमेन्टखौ दिनैसिमबो बिथांमोना क्लियार बुंनो हायाखै एबा दासिमबो बिथांमोननो डिपार्टमेन्ट एल'केसना जायाखै। बिथांमोना बबे डिपार्टमेन्टनि EM जागोन बेखौ दिनैसिमबो क्लियार नङा आरो बिथांमोननो दासिमबो रानाखै। डिपार्टमेन्टखौ दासिमबो एल'केसन खालामाखै। जेब्लानाखि राननानै होगोन अब्ला नोंथांमोना मोनखागोन आरो आंनो नैबेयावहाय नोंथांमोननो लाबोनो नाजागोन आंनि बे चेनेलावहाय। दा डिपार्टमेन्टखौ निसय मोनसिगोन आरो बयबो हयथ' मानसि नायनानै बिथांनि जयगथाखौ नायनानै निसय EM बिबानखौ डिपार्टमेन्टखौ रानगोन होननानै आं सानो आरोखि। बिथांमोननि रोंगौथिखौ नायनानै, बिथांमोननि टेलेन्टखौ नायनानै, बिथांमोननि माखासे केपासिटिखौ नायनानै बिथांमोननि डिपार्टमेन्टखौ राननानै होगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो नोंथांमोनाबो निसय बिदिनो लुगैयो खोमा। मानोना सोरबा बबेबा डिपार्टमेन्टनि सायाव हयथ' अबिगथा गैयाबो जानो हानाय नङा होमबा? दा जेनेबा नों मस्टलि जोंनाव दा दं इडुकेसन डिपार्टमेन्ट। इडुकेसन आरो फरेस्टआ मस्ट इम्परटेन्ट जानानै दङ। दा इडुकेसन आरो फरेस्टखौ मोजां मानसिया लानांगौ। इडुकेसनखौ जाय लायो बे फरेस्टखौ मोननाय नङा, मानोना बेवहाय एसे माबा थायो नालाय। दा बिनिखाय जोङो फैबाय थानाय समाव जोङो मोनसिगोन। ओमफ्राय आं दहाय मोनसे थाबनेलाव मोनसे बुस्थु होफादोंमोन। बेवहाय बिथांमोना बुंदों आरो UPPL नि माबाया बुंदों, बाहाय UPPL नि अबेबा मोनसे पेजआ बाहाय लिरदों गासै BPF निफ्राय जाय बिथांमोना MCLA जानानै दं EM मोनाखिसै बिथांमोना UPPL आव फैजोबसिगोन आरो बिसोरनो EM पर्टफलिय'खौ होजोबगोन। ओमफ्राय BJP नि साबानोबो EM खौ होजोबगोन। खालि चिफ आरो डिपुटि चिफआ सोरनिफ्राय जागोन होनना बुंदों UPPL निफ्राय जागोन। ओमफ्राय थाबैनो UPPL नि सरखार जानो थांगासिनो दं होननानै माखासे फेसबुकआव लिरदों आरो। नाथाय बियो गासिबो सैथो नङा, मानोना पलिटिकेलाव गोबां बाथ्रा गोबां ओंखारलायो। रायजो राजा नोंथांमोन EM आव मोनबाय, बे गासैबो 12 जनखौ होनाय जाबाय। ओमफ्राय डिपार्टमेन्टखौहाय दासिमबो होथ'नाय जायाखै, एल'केसन खालामाखै एबा राननानै होआखै। सोर EM आ सोर मा डिपार्टमेन्टखौ मोनगोन हयथ' उइदिन 3 days बा उइदिन 3 days बे सर्ट पिरियडनि गेजेरावनो निस्सय बिथांमोना EM खौ माबा डिपार्टमेन्टखौ सोरनो होनाय जागोन आरो सोरनो होयोबा मावनो हागोन बेखौ नोजोर होनानै निस्सय बिथांमोनहा EM फोरनो डिपार्टमेन्टखौ राननानै होगोन। आं बेखौ मिजिंथिबाय। नेथ'दो, इसेबां हाखु दाखु जाया। खारन नों दा EM मोनैनि गोबां जायगायाव दावराव दावसि जाखाबाय। EM डिमान्ड खालामदों, बेनि गेजेरावबो आद्रा थानायखौ सोरनो होयो बे मोनसे थाबाय नङा होमबा? मारै खालामगोन दा बेखौ उननि समावसो मिथिसिगोन आरोखि। आं बेखिनि भिडिअखौ नोंथांमोन लानानै फैबाय। नेनानै थादो, जेब्लानाखि होगोन अब्ला नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंहाय सोर EM आ मा बिबान मोनदों, मा डिपार्टमेन्टखौ मोनदों बेखौ आङो क्लियारै खिथानानै होजोबगोन आरोखि। बेखिनियानो। थेंक इउ।